जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोंनि इयुन जोंनि भबिष्यत जोंनि नखर समाजनिफ्राय लानानै हादोरसिम युथ एबा लाइमोनफोरनि सायाव निश्चय सोनारनानै थायो। दिनैहाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव मोनथाम जिल्ला क'क्राझार, चिरां आरो धुबुरीनि कलेजफोरनि स्टुडेन्ट एबा लाइमोनफोरखौ लानानै विकसित भारत युथ पार्लामेन्ट मुङै मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि युथ एफेयार्स एन्ड स्पर्ट्स बिथांमोना स्पन्सर खालामदों। बेनि गेजेरजों फैबाय थानाय 2047 आव भारतखौ जौगासार भारत एबा विकसित भारत एबा डेभेलप भारत बानायनांगौ। बिनि थाखायनो जोंनि लाइमोनफोरखौ लाइमोन होननानै बुङोबा जोंनि कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय लाइमोनफोरखौ लानानैनो जोंनि इयुना जागोन। साफा साफा मोजां नागोरारि साफा साफा मोजां हादोर बेंगिरि बिथांमोना जानांगौ। जायनि थाखायनो बिनि मोनसे तालिम मोनसे प्रेक्टिस दिनैनिफ्राय जाहाथे जायो आरो बिनि गेजेराव दिनै मोनसे टपिक लानानै वान नेशन वान इलेक्शन मोनसे हादोराव खेबसेयावनो गासैबो इलेक्शनफोरा जाहाथे जायो। जों नुयो मोनसे समाव इन्डियाया जेला उदांस्रि मोनजेनदोंमोन जोंनि डेम'क्रेसि हिसाबै इलेक्शना जेब्ला जागायदोंमोन बे टाइमाव वान नेशन वान इलेक्शनानो दंमोन। नाथाय गेजेर गद'आव बबेबा स्टेटआ बिथांमोननि सरकारा बायनांनायनि थाखाय बे वान नेशन वान इलेक्शना जानो हायाखै। जायनि थाखायनो हादोराव गोबां खेब बेबायदि इलेक्शनफोर जायो जेराव जोंनि मेन पावारनि गोनां जायो, जेराव जोंनि रां रुफानि खरस जायो आरो बे इलेक्शन खुंनायाव जोंनि टाइम फ्रेम मोनसे फिक्स टाइम गैया। जेराव कलेजफोरखौ लानाय जायो बोसोर माने 1.5 मास 2 मासहालागै जेराव कलेजाव क्लास जाया स्कुलाव क्लास जाया फोरोंगिरिफोरखौ इलेक्शननि खामानियाव बाहायनाय जायो फोरोंगिरिफ्रा क्लास खालामनो हाया। बिदियाव जोंनि रांखान्थिजों लोगोसेयैनो जोंनि जे हिउमेन रिसोर्स दानाय बे हिउमेन रिसोर्स दानायाव गोबां हेम्पार गोग्लैयो। दा बेखौ लानानैनो दिनै मानगोनां नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार दैदेननाय जे सरकार भारत सरकार बे भारत सरकारा गोदानै सानफिनदों जाहाथे जोङो मोनसे हादोराव खेबसेल' मोनसे इलेक्शन बेखौ खालामनो थाखाय थिरांथा लादों आरो दाखालि फेब्रुवारि दाननि जागायनायाव बे बिलखौ लकसभायाव टेबोल खालामनाय जाबाय। नाथाय बेखौ सावरायनाय जायाखै दासिम डिसकासनाव फैथ'वाखै। दा बिनि अपोजिशना बिनि डिसएडभान्टेजनि खोथा बुंदों। नाथाय एडभान्टेजआ बेनो जे जोङो रां रुफाखौ निस्सय बासायनो हागोन मोनसेल' इलेक्शन जायोबा। मानोना स्टेटआ आलादा इलेक्शन जायो पार्लामेन्टआ नोङो लकसभानि इलेक्शना आलादा जायो। दा बेबायदियाव रां रुफानि खरस जायो मानसिनि हिउमेन रिसोर्सनि आद्रि जायो। जोंनि जे फिउचार हिउमेन रिसोर्स दानांगौ जायफोरखौ लानानै बिथांमोना क्लास खालामनो मोना इमारजेन्सि लाइक मोनसे सिचुवेशन जायो। दा बे गासैखौबो खमायनानै मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन।
आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बिनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।